जिबौ मोनबोदों Ada duga. लोगोफोरजों दायो नै बरजरा थांनो नागिरदों बङाइगावनि बरजरा होननायाव मोनसे वाटारफल फिसा दङ बाहाय जोङो दुगैगोन दिनैहाय ओमफ्राय बिनिफ्राय आंनि रुमाव दा बर' राइडार दंफैयो आरोखि ना आंनि आमाइ बियो दा बर' राइडार नायनो हागोन नै हेल' माइनाव आंनि सैमा बियो नै माइनाव नाम बेना माइनाव नैबे जाबाय माइनावनि जाग्रा बे बयल नै ओमफ्राय ड्राय ओमफ्राय ओरै दङ आमाइ दा बर' राइडार हेलौ दा बर' राइडार नमस्कार नमस्कार बिथांनि चेनेलखौ जाय जाय साबसक्राइब खालामाखै आरो भिडिअफोरखौ नायाखै अन्नानै थांनानै नायहै दा बर' राइडार होननानै साबसक्राइब खालाम बेल आइकनखौ थुना हो लाइक खालाम कमेन्ट खालाम बिथाङा मट' ब्लग खालामो बिराद मोजां मोजांनो ओमफ्राय नैबे फंबाय थेफासु बिराद क्लासाव थांनानै बिराद गरम जानानै कंट्रोल कंट्रोल मिसखौ गोसोयो मिसखौ हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दुगा मुसाहारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय दा नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना हो लाइक खालाम कमेन्ट खालाम दा नोंथांमोनहा जोंजों लोगोसे नायलांबाय थादो लेट्स गो थांनो ओंखारबाय ओमफ्राय बिराद सान्दुं गोसा फाग्ला बायदिलै सान्दुङा ने अय थास्रायो सान्दुङा हिमालया Kamu saja sih. ए Kamu itu ada gila. मा खबर आदा Mo장. मोजां Ekdom mo장. एकदम मोजां Mo장. लोगो मोनफैलायबाय नै Kalau nak pergi malah nak ke Simansa. Oh, kita cuma ni kau. मरना तेरे को डर नहीं लगता Kita cuma ni kau. Berapa ni orang kalau? Bal jangan. Oh. बरियालै लोगोफोर जों दायो नै सफैबाय काजलगाव SBI ट्रेनिं सेन्टारावहाय ओमफ्राय लकेसना बिराद मोजांखा नै नायनो हागोन बिराद समायना नै एखेबारे लामा जिं जिं बिबार गोजा गोजा नै गोजा गोसोम गायनानै दोनजोबदों सिङाव हाबनो नायनि बिदाफोर दङ गेन्द्रा गेन्द्रा मा मा नांलायबाय थायो रानस्लाय मा मा नांलायबाय थाखो दा जों रेडि जाजोब्बाय नै बिनिफ्राय थांसिगोन गासिबो लाजोबखाबाय नै थफ्ला थफ्लि माबा माबि बोनथुमलाबायजोब्बाय लालाबायजोब्बाय बिनिफ्राय जों दा थांसिगोन गासिबो नै नायलांबाय था जोंजों जों सफैबाय नै जायगायावहाय ओमफ्रायो दायो जों ओंखाम माबा माबि संनानै जानोसै आरोखि ना ओंखाम उखैबाय ओमफ्राय जोङो माइरं बायदिसिना बेदर लाबोफाखादों बेनिफ्राय जोङो संनो जायगा नायगासिनो दङ नै Apa mendeng? जिबौ मोनबोदों खांख्राइ मोनहरबाय नै खांख्राइ फोरानखो खांख्राइया ओइ देखो जोंना दाबाखौनो बावबोनानै जारला जाबाय नै माजों हानांदों नुबाय दा मा होनो बेखौ खोस्लिजों हानांबाय उफाय नट सामब्राम फाननायखौ नुदों दा माबायदि गोरोंखायसो बेफोरखौ मा होनो निन्जा टेकनिक होनोब्रा निन्जा टेकनिक
मोना सिखा बावनानै दा सामब्रामखौनो माबाजोंसो हानांदों मा होनो खोरस्लि बेदर एरग्राजोंसो नै नै ओंखाम संगासिनो दङ एखेबारे गेस बहायना दोननाय गेस फिसानो बरियाखा आल्ट्रा मडेल नै बारा जाखोना हनै जायाखै हो एसे गोजानाव हो जोंना डायलग मास्टार दं सासे डायलग मास्टार नङा उखुन्दैयालाय माथो जाफुलै बरिया मेघालयानि बरिया सानथिफुरनि अमा गोजा बे संख्रि खांबानो जाबाय बर' रायदार गावनि जानो लुबैथारबाय हारा लाना फैदों गावनि थाखाय जोङो जाखांबाय ओमफ्राय बिनिफ्राय हाजो गोजौआव माने वाटारफलावहाय जोङो दुगैनो थांसिगोन आरोखि ना बरिया माखासे दुगैगासिनो दङ नै बिराद मानसि दुगैफैयो बाहाय बेलासिबा सेंग्रा सिख्लाबो फैयो बहुत मानसियानो फैयो आरोखि ना गोजान गोजान जायगानिफ्राय माखासे दुगैगासिनो दङ मानसि खना खनालै Enggak, kona. Nen, kamu makasih. Kau main apa kalian? Mau lama? Lama udah bisa bawa. Ya. Oh iya, semua dah bunda. Ayo kita try teman naik. Lebih ini lagi. Tidak jangan tidak ada. Tadi mau nam Bongaigaon. नहीं Bongaigaon. ओके ভাল লাগছে না बाल बहुत बाल रे आजी लीडर मानसिया हाला नोंसोरो हालानो मबाइला दै सिबायलै बरिया जायगा गासिमोन जोङो दायो दुगैखांबाय बिराद इन्जय खालामबाय जोङो बिराद मोजाङैनो दुगैबाय गुसुनो थान्दा एकदमबारे बिराद मोजां आरोखि ना बे हाजोआवहाय दुगैनो ओमफ्राय ओरैजाय नै जोंना ब्रादार दा बर' राइडार मोनहाबो दुगैखांबाय जाय फैयाखै बे जायगायावहाय बङाइगावआव बरजरा होननाय वाटारफल आरोखि ना ओमफ्राय नोंथांमोनहाबो फैनानै दुगैफैनो हागोन एक्सपिरियेन्स लाफैनो हागोन माबायदि स' नोंथांमोनहा आंनि दुगा मुसाहारि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो स' जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय जासिहरबाय थेंक्स फर वाचिं बाय